गोजोन्थों लोगोफोर माने बर'दिन बोथोरनि बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय। बेनो जोंनि न'आ दै लोगोफोर माने आं साजायखांबाय आरोखि ना दासो बिराद टाइम लायो बेखौ साजायनायाव। मानो होननानै बुङोबा नोंथांमोना सोरबा सोरबा साननो हागौ आरोखि ना बर'दिन जायैफ्रा माने जायहा बर'दिन जाखायो बेथ' मिथिखागौ जानो हागौ जोंहा दिनैहाय जिसु सारि जानायनि दिन आरोखि ना दा मोनानि हरनि 12टायाव सारि जासिगोन जिसुआ। दा बेनि थाखायनो बेबायदिखौ साजायनांगौ जायो आरोखि ना जोंनि खृष्टान समाजाव आरोखि। दा बिराद गोबाव लादों साजायनायाबो नै दासो आङो साजायखांनो आरोखि ना बिराद टाइम लायो बेबायदिखौ साजायनोबो। नोंथांमोना माबोरै दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बर'दिन बोसोरनि बयनिसिमबो गोजोननायखौ आं जासिहरबाय नोंथांमोना। जायहा बर'दिन जाग्राखा नोंथांमोनाथ' मिथिखायो बेखौ मानि थाखाय जोंनि खृष्टान समाजाव मानो साजायनाय जायो। दिनैहाय जिसु सारि जानायनि दिन आरोखि ना जिसुआ जोनोम जाफैसिगोन। दा बेनि थाखायनो बेखौ बेबायदि साजायनाय जायो आरोखि ना। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं देखायलांनि न'सिमखौ आं देखायलांगोन। आरो नोंथांमोना सोरबा सोरबा न'आव नायनानै लादो बेनो जोंनि न'आ दै लोगोफोर बेबायदि साजायखांजोब्बाय। बेनो गैया नैबे नै बे न'आ लुहांदोंमोन आरोखि ना लुनो हाजोबाखिसै लासै लासै लुलांसै आरोखि। थाखा फैसानि खोथा दङ गोबां थाखा फैसाफोरबो नांगौ जानानै फैयो। दा बेबायदि साजायनायावबो एसे खरसा जायो दै लोगोफोर। नोंथांमोना साजायहोबा बायोबा मिथिगोन। आंनो बानायजोबदों आरोखि बेखौ दै लोगोफोर दै माने गोबां टाइमबो लाबाय दासो हादों आङो बारा गोबाव जायाखै। आं देखायलांनो नोंथांमोना नायलां बे आंनि साजायनायखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं दा देखायलांनो नोंथांमोननो बेनो जोंनि न'आ आं दहायबो खोन्थाखाबाय लोगोफोर। संसाराव रावनिबो नङा।
Mhm.